रावबो गैया रावबो गैया फैदो लाइभआव फैदो लोगोफोर रावबो गैया फैलाव दैमारि ब्लग फट' हाय आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम मा ओंख्रि जानानै फैखो आगै माथो देखायाखै लाइक हर आगै अननानै मा ओंख्रि जानानै फैखो फैलाव आगै लाइभ फैलाबायदां ओरै दसे फैलाव दैमारि ब्लग लक्ष्मी नोंनि मबाइला फिसा सना नोंहा आब'निखौ नायलाबो दुइथा माबा जाबावबाय टाइमा मा ओंख्रि जानानै फैखो फैलाव आगै थांफिनबायसो नामा माथो ना थांफिनाखै दैसा उन्दुनायखाय दसे लाइभ फैदां आं दाउ मैथा भाजा अमा आलु जहलसो आब' माथो एफा गोथाव ओंख्रियालाय नोंसिनालाय आब' जोंनियाबो गोथावानो बिमा फैदोंमोन नालाय आंनि मैथा ना ओमफ्राय मा एवनायमोनलाय दाउ एवनाय दाउदै ओमफ्राय माबामोनलाय लावजों नाजों आगै फैलाव नोङो अबेनिमोनलाय अबेनिमोन आगै फैलावा अबेनि आगै नोङो गसाइगावनिनो गसाइगाव मा गामिनि गसाइगाव मा जायगानि गसाइगावनिनोहाय फैलावा र' रेन्ज मारि नायदों आं जादोंना जायाखै जाबाय खोमा फैलाव आगै गसाइगाव मा जायगानि नों अन्थाइबारिनि अबे अन्थाइबारि बै बेसरखना अन्थाइबारि नामा फिसा खालाम बेसरखना अन्थाइबारि ना मा जाखो अन्थाइबारि आरो बहायथो दंबावो लाइक हरजेनलाय बिना 3 जाबाय दा बेसरखना अन्थाइबारि दल'थाबो गोलैयो बाबाया मबाइल नायदो गेलेदो आंना दाबो लाबावना आदै सासानो गैया नोंना नै बिसिबां 21 नो आरो फैद' आगैमोन औ आब' बेसरखना अन्थाइबारियाव सोरनि फिसाला नोंलाय आं सिनायगोनदां होनबालाय आंखौ सिनायखायो दा दैमारि आंखौ सिनायखायो दा फैलाव सोर फैलावमोनथाय र' आया बोरैबा अबावबा सेरफ्लांनानै लादों जावलियासोहाय
सेरफ्लांना लादों आंनि रियेल नामा फुंखा दैमारि पुर्न हाज'वारि हाय आगै आंनि माबायाव लाइभआव फैनायनि थाखाय जइन जानायनि थाखाय थेंक इउ हाय आब' आं फैदों ब्लु खालामना खालाम र' आगै र' रोंलायलाङाहाय बारा नोंब'आ जाम्बिसो आयौ दांबाबो जाया नै बोरैबा बोरै जाखोसै मारै जाखो दांबाबो जालायलायोलै र' ब्लु खालामनो नागिरदोंमोन आं मा जाखो नै जाबाय फैलाव दैमारि आंखौबो सापर्ट खालामनानै हो प्लिज फुल भिडिअ नायनानै आंबो सापर्ट खालामना होगोन नै आगै फैलाव पुर्न हाज'वारि आगैखौहाय सापर्ट खालामना होनोनो ओमफ्राय फैलाव आगैया मा होनदों ओइ मा थुल लाबोलाय नैबे ओरै गानो आब' नों जों गामिनि सोरनि न'खरनि आङो बामुनखुरायाव थानानै देरदों आरो आं गयबारिनिसोमोन ओमफ्राय आं बामुनखुरायाव थानाय नोंसिनि फादारनि नामखौ खोन्थाबा आं सिनायगोनदां फैलाव नै माबाखौ पुर्न आगैखौहाय माबा खालामदो आं माबा ब्लु खालामबायमोन ना पुर्नखौहाय सापर्ट खालामलायदो दे गावजों गाव भिडिअ नायलायलायनानै आब'आ दसे दनेनि ना आब' दनेनि नामा औ फिसौजो अनजलि नामा औ सिनायबाय सोर फैलावमोनथाय सोर माबा सोर फुंखामोनथाय फुंखा सिनाया होनदालां आङो उन्दैखौ मा नोंसिनि फादारनि नामखौ खोन्थाबासो मिथिगोन सिनायबाय दा फैलाव दैमारि ब्लग र' फैलाव दैमारि ब्लग BLOG फैलाव दैमारि ब्लग चेनेला गोदानसो ना आगै नोंनिया फैलाव दैमारि खानाय बोफैदोंना खनसे औ आं खनसे खानाय बोहैखादोंना फैलाव आदा कसुनि फिसालासो नामा नोंलाय नों आदा कसुनि फिसालाना सोर फैलाव आदा कसुनि फिसालाना सोर नोंलाय ए आंखौ माबासो जागोन आदाबा आंखौ मा आनैसो जागोनथ' नोङो आनैसो जायोथ' आंखौहाय जाम्बालाय चेनेला गोदानसो दासो 18 जन साबसक्राइबार भिडिअ हगारबाय था जालांगोन लासैनो सिनायबायना आङो फैलाव नोंखौहाय मालाबा फै जोंनाव खानाय बोफैनाया बावबाय नामा बावाखै दाखालिसो बे बुमिजों माबा बुमिखौ माबा नायनो थांदोंमोन ना बे माबा मोना जोंनि बिखुनजो मोनाहाय बिखुनजो बिहाव थांदों दाखालि बावाखै नैबे दाख्लै थांनाय मासाव आनैसो आरोनो औ आंखौ आनैसो जायो ओमफ्राय सोर दं साब्रै गोजोननो अन्नानै खिथाहरदो आरो कमेन्ट हरदो बुमिया आंनि बिनानाव औब्रा सिनायखायोला नोंखौलाय आंलाय आरो आगोलनिफ्रायनो माबाबोखानाय दा आङो नोंखौ गोसोआव गैला महरखौ माबायदि मोनथाय नोङो उन्दैयाव खिन्थु बिराद दुस्थ'मोनलै नोङो जा दुस्थ'खामोन उन्दैयावहाय मार दुस्थ'खामोन नोङो जोंनाव बेरायफै जाम्बालाय मालाबा माबायाव गसाइगाव फैबा गंगाधर औवारि आयु सौनो नागिरखो ना माखो आंखौलाय गंगाधर औवारियालाय सिनाया होनदां आब' नोंखौ सिनायनाय नंला लामायाव लोगो मोनबा गंगाधर औवारिया मानो सौनो नागिरखो आंखौलाय सौनोसो नागिरबाय आंखौहाय लाइक होला आं गंगाधर औवारि दाब्लेसो नामा दाब्ले ना दाब्ला जाखो
नोंनि फट'खौ नायदोंमोन आं नैबेखौहाय ओमफ्राय प्रफाइल फट' दोननायखौहाय जायाखै दोननायबाबो नै 19 जन जाबायना नै आं साबस्क्राइब खालामना होबावबाय बिहावनि मबाइलजोंहाय फैलाव नोंनिखौहाय भिडिअ नायनानैहाय साबस्क्राइब खालामना होबाय आं लाइभ फैबाय थानांगौलै होमबा जायोनो सोर सोर दं कमेन्ट हरद' आंनो दे सरि रावबो फैया आंनि माबायावहाय लाइभआवहाय आनै मा खालामदोंनो आं ओरैनो दङ दैसा आंना माबा फिसाला उन्दुनायखाय फैदां नै नायनोबा फंबाय गोदानखौ जाम्बालाय फंबायसो जागोन नोंहा हनै सिखारबावबायसो दैसानो मास मोनब्रै जाबाय जोंनाव फैदे फैलाव मालाबा बेरायफै माबायाव जोंनियाहाय थिनालि बै थिनालिखौ मिथिगौ ना मिथिया नोंलाय थिनालि खाथियावहाय जोंनियाहाय सोर सोर दङ कमेन्ट हर बाबुआ उन्दुबाय नों आंनिखौ साबस्क्राइब खालामदों आरो माला खालामा आंनिखौहाय साबस्क्राइब खालामदों माला खालामा आंनिखौहाय नोङो आरे साबस्क्राइबारानो जा खमायो आंना जि बुरजा जाबायमोन खमायजोबो दिनावनो एखमबा साबा सोरबा गोदान खालामबाथाय 6 जन 7 जना खमायखायो फाग्लासो जागोन बारायजोबनो मोना बारायानो सोरां SD आव नों साबस्क्राइब दङ ना औ दङ बेयाव नुनानैहाय नों खालामदों ना मा जाखो आंखौलाय आंखौ होननानैथ' सिनायाखैमोन नोङो दासो सिनायदों ने फैलाव दासो सिनायदों नों आंनाबा मैया 45 साबस्क्राइबारमोन खमायजोबो मानसिफोरनि बे भाइराल भिडिअफोरखौ हगार हो दानो बारायगोन ओमफ्राय जावनानै हो बायदिसिना जावनाय लाबो भिडिअ लाबो होमबानो बारायो नायखायो औ आनै आं दासो सिनायदों महरखौबो बावबाय नामा नोंलाय आंखौलाय महरखौ बावबाय भिडिअखौ नायानदां गावहा आंनिखौ ओंखायनो आंखौ सिनायाखै नङाबालाय सिनायगौमोन नोङो आंलाय आंनि माबानि मा होनो जेनेबा न'नि बारै लाबोखायोना आङो रावबो फैया आसरित लाइभआवबो नायनो र' आं शेयार खालामनानै होनि बोरै शेयार खालामोथाय मामा नांला रावबो गैला सासेना सासेल'सै आयौ खोलैसिनो मबाइलखौ बाबा
सिखारबाय जोंनिया दिस्टाया सिखारबाय नै लांदो थाब लांदो हामदों सोर सोर फैदों मेसेजबो हरा खेमसियाव सेर आब' सेर खालामनोबा खेमसि बहा खेमसि दं बै हरलायनाय आरै खेमसियाव नैबेयाव नो बाव सेरबालाय नोङो गैला बन्दसो जाबाय आनैसोमोन औ आनैसो बावदों ने ए नै सेर र' दे आं वाट्सएपआव सेर खालामनि र' फेसबुकआवबो सेर खालामनि आं र' मानसिफोर दाना रावबो गैला आरो मालाय खालामजोब्बाय रावबो फैया बयनायखा सनजय बसुमतारी ब्लगा फैगासिनो दं आनै अबाहाय फैगोन ए आंनि लाइफआव दे फैथों दे नोंनि सिनायनाय नामा बेलाय ना जोंनि खाथिनि नामा बेलाय सनजयालाय ना अबेनि मानसियाहाय सनजय बसुमतारी खुसगावनि ना अबेनि मोनथाय बियो खुसगावनि बायदि मोनदां सेर खालामबाबो फैयाहाय माबा वाट्सएपआव होबाबो मालाय साज्रांसो नायनानै खालाङो सिङाव हाबनानै नाया नों लाइभ फैफेराखै फैलाव आनै साब्रै फैबाय सोर दङथाय कमेन्ट हर लाइक हर सनाफोर आगैमोन लोखिमोन आयु माबा बायनांसिगौ आंहाबो मा होनो रिं लाइट ना मा होनो रिं लाइट बायनांसिगौ माबाग्रा लाइट जोंग्रा मोखाङाव साफा नुनायनि सोर फैदों सोर दं लाइक हो नै फैदों नै खारफिनलांदों सनजय बसुमतारी ब्लग हाय आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम आगैया मारै दं आरो माहानि आगैयालाय खेबसेनो मोननै साबाल सोंखाबाय मा खालामदों आब'नो आङो ओरैनो बाबु उन्दुनायखाय दसे लाइभ फैनो होननानैहाय फैदों आरो रायज्लायनोसै होननानैहाय ओरैनो माथो साबसक्राइबारा खमायबाय थायो बारायनो रोंला लासिं सिंनो बोसोरसे बारबायना आनै सनजय बसुमतारी ब्लगा फैबायना औ फैबाय आगै आनै आगैसो होनफ्लांलायबाय आङो बेखौहाय माबा ब्लु खालामना होनि र' आंबो माबा खालामना होनि बेखौहाय
सन्जय बसुमतारी आंनाव सापर्ट दंना गैया जाखोथाय बे सन्जय बसुमतारिया दङगोनहाय र' दा थाबथालायगोनहाय नायथ'ला आङो सिमेन्ट सापरिनियाबो सिमेन्ट सापरिनि नोंजों सापर्ट दंखायोना आगै आङो मालाबा भिडिअ नायखायो सन्जय र' दै आं बिहावनि मबाइलजोंहाय साबसक्राइब खालामना होनि सन्जय र' आंखौबो सापर्ट खालाम दे आब' आं नोंनिखौ सापर्ट खालामखानायगोन र' नायनि हो आरो आङो नैबे रबिराम ब्रह्मआ जोंनि बिहावना बेजोंहायबो नोंखौ सापर्ट खालामना होनि र' सापर्ट खालामखायो आङो ओमफ्राय कमेन्टल' हरनानै दोन मामा सन्जय बसुमतारी नोंजों सापर्टखा नायबाय आंबो सापर्ट होखानायसो आब' आरो लाइकबो होबाय आं आब' आङो बे दाख्लै नों भिडिअ हगारदोंमोन ना दुखुथिया जिउ सर्ट मामा भिडिअ बेखौ नायदोंथ' आङो फैलाव आनैया मा होनदों सन्जय बसुमतारी ब्लग आनै बुं आब' दा बुङे आनै बुंनोनो सन्जय नोंखौ आंखौ आनै बुंनो थिनदों लोगो खोमा सानैजों ना मा जाखो जायो सोमोन्दोआलाय ने आब' आनै नोंहा आनै होनदो फैलावा ओमफ्राय सन्जयआ आब' होनजाबाय आङो र' माबानि सन्जय नोंनिखौ आङो बिहावनि मबाइलजों साबसक्राइब खालामना हरनि दै सन्जय बसुमतारी नै साबसक्राइब खालामबाय अलाव होबाय ओमफ्राय नै भिडिअ नायनोसै दुखुथिया जिउ सर्ट भिडिअ नै लाइक होना हरबाय आं माथो कमेन्टखौ अफ खालामा नोंलाय जायो आनैनो दे आनैखौनो होन दे आंनिखौबो खालामनानै खालामबायथ' फैलाव नोंनिखौ आङो दहाय खालामनायालाय र' फैलाव फैलाव लाय खालामबाय आङो लाय खालामना होबाय बेना जेबो चेनेल गैया खालामबाय फुल नायबावबायसो आंनि बिनानावखौ फैलावआ मोजां मोनो आनै ए बिदिसो सेंग्रा देरबाय माथो फैलाव आनै नोंबो सेंग्रा देरबाय माथो बिहामजोसो लायनो नागिरबाय माला लायगोन जाखो फैलाव बेसेबां फरायो जाखो फैलावआलाय मा क्लासाव फरायोमोनलाय फैलाव नोङो बेसेबां फरायखो मेट्रिक होबाय नामा आंनि बिनानावखौ फैलावआ मोजां मोनो आनै आं खालामना होबाय आब' सोरनिखौ खालामखो बेना चेनेल गैया क्लास 5 माया क्लास 5 नोङो फैलावा नोङो मा क्लासाव फरायो मा क्लास 5 जालाबायखो देग्लाय मेट्रिक होबाय आनै देग्लाय मेट्रिक होगोनसो ना नै जेनेबा दिनैनिफ्राय ना गाबोननिफ्राय फरिखा बेखौ होगोन दा फैलावा मोजां फरायलै आनै मोजाङैनो फराय दानो दाला हिनजावखौ साख्रि लायाबा दाहर दे सन्जय फैलावनो साख्रि लायागौ मानि खस्थ' जायो जोंनो उन्दैयाव हाबा जानानै खस्थ' मोनबाय आरो नोंसोरबो उन्दैयाव बिदि हाबा दाजाथार खस्थ' मोनगोन उन्दैयाव हाबा जानानै खस्थ' मोनो जायसो हाबा जायो बिसोर खस्थ' मोनो आगैया फरायला आनै फरायनो थिनना बैसोआनो जेबो जायाखै होनदां दाबो बेसेबां फरायनानै थाखो माबायाव अपेनफ्राव सोनानै हो अपेनावहाय डाइरेक्ट मामा PP1 PP2 बेयावहाय माबानो फरायनो मोनो बेयाव अपेनावहाय
बबेहाय नुलायलायखो एफा गोजाननि सिमेन्ट सापरिनिखौलाय आजां आजां गोजान आंथ' नुहैफेरबावाखै सिमेन्ट सापरि ओरै गवालपारा साइडजोंसो होनदां गानावसो खोनाफेरदों सिमेन्ट सापरि फैलावा गसाइगाव माबाया मा नाम मोनलाय सन्जया ओरै फैफेरदोंना फैफेराखै मानियालै आनै फैलावजों समानमोन ए ओमफ्राय बोरै नुलायखो एफा गोजाननियालाय फैलाव अफाय लोगो मोना सिमेन्ट सापरिनिखौलाय हाबालाय ना बंस'आव थांदोंमोन जाथि बंस' दं नामा गसाइगाव फैफेराखै मामाया सन्जया गसाइगाव फैफेरबाय नामा फैबा हाबलां जोंनावहाय ब्लग भिडिअ बानायनो र' सन्जय दा हागोन सन्जय मा ब्लग मोनलाय थाङाखै आनै फै मालाबा आंना जेबो उदालगुरिनिसो आब' सन्जय ब्लगा धेमाजि सिमेन्ट सापरिनि बोरै बिनि बिनानाव होनलाय बिनि बिनानावा बोरै उदालगुरिनि ना माबानि बिदा जेनेबा जाथि नामा उदालगुरिया मालाय एसेल' गोजान बोरै लोगो मोनलायखो उदालगुरिनिखौलाय बिनानाव असे नङा आरो होमबालाय सन्जय बसुमतारी ब्लग जाबावा नै उदालगुरिया मालाय एसेल' गोजान नामा आइनि बिब'नि फिसाजो आनै ए बिमायंनि 400 माबा थांबायना नोंना 402 साबसक्राइबारा बिराद माबालै बारायनोनो कठिनथार साबसक्राइबारानो बिराद कठिन मालाबा गसाइगाव फै ट्रेन गाखोना फै डाइरेक्ट ओरै माबासिम नोंसिना गवालपारा साइडजोंसोना सिमेन्ट सापरिया थांबाय आब' ए थांबाय आब' आनै आं लाजिबाय सन्जय बाद होदो दस्रा खोथा फैदो लाजिनोबो रोंलायबावोसो नामा मोजां हो मेट्रिकआ दिनैनिफ्राय जादों नामा फैलाव सरि थांबाय आब' गसाइगाव फैफेरबाय नामा मामा सन्जय बेरायथावथाव फै जोंनि गसाइगावखौ नायफै नोंसिनि ओरैहाय माबा बङाइगावआव गाखोफैदो डाइरेक्ट गसाइगाव ओंखारफैदो गवालपाराजोंसोमोन ना सिमेन्ट सापरियाहाय मिथिफेराहाय आङो आंना साबसक्राइब दंनोसो होनदोंमोन आं आनै ए साबसक्राइबारानोथ' बिराद कठिन 402 जाबाय नोंना 550आवनो आंना मास मोननै मोनथामसो होनदां दावखोआबो 500 थायो रागानो भिडिअखौनो लाबोला नामा सानलायलाङो आं एखमबा ओमफ्राय फैलावानिया मा होनदों सिमेन्ट सापरिनिफ्राय गसाइगावसिम डिस्ट्रिक्ट ट्रेन फैया रङियासिम फैनांगौ अब्लासो डाइरेक्ट गसाइगाव फैयो बेखौनो होनदोंना आङो ओरै गवालपारा लाइनजोंबा बङाइगावआवहाय माबा फैनांगौ होननानै बङाइगावनिफ्राय डाइरेक्ट गसाइगाव मोनफैयो होनदोंना आङो ओंखायनो गसाइगाव फैनो थिनदोंना आङो उदालगुरिनिफ्राय ओरै माबासिम उदालगुरिनिफ्रायबो डाइरेक्ट उदालगुरियाव सोलायफैजायो माबा सरि रङिया उदालगुरिसो होनलायलांबाय रङियानिफ्राय सिमेन्ट सापरिया बबेजों मिथिबावासो आङो नङा बङाइगाव
खौ थांलाय फैलाय 18 बार जायो सिमेन्ट सापरिया गोजानथार आरो आनै र' थांगोन सम लाना दे फैबा जोंनाव फैलाखौ लानानै फैलावाथ' दिनैसो सिनायलायदों आंजोंहाय नङाबा गोदो उन्दैनिफ्रायनो थांलाय फैलाय खानाय थिया सोमज्रोज्रो जा दुस्थ'मोन बे फैलावा आयौ आयौ माबायदि मानसिमोन बेलाय दुस्थ'आलाय ओमफ्राय दाबा माबायदि जाखो खानाया हले जा थियामोन माबानि बे आदा माबानि हाबायावहाय धेमाजि डिस्ट्रिक्ट आनै आंना धेमाजि डिस्ट्रिक्ट नुहैफेराखैहाय धेमाजि डिस्ट्रिक्टबाबो माबा डिस्ट्रिक्टबाबो उदालगुरिया गेजेर जायो सिमेन्ट सापरिया फैलावा थांखांबाय नामा फैलाव फैलाव नोंगुमैखौ माबाखौ नोमायखौ नुफेराखै नामा जोंनिखौहाय फैलाव एबार आंनि भिडिअखौ नायबाय थादे रावबो गैया नोंसोर सानैल'नो रावबो फैखाया अयनाय एफा गोबाव आधा घन्टा जालायलायबाय आसरितनो माथो लाइभ फैबा आंनावहाय शेयार खालामहर नोंसोरबो आंबो थांगोन नोंसिनि लाइभआवबो निलेक्स दैमारि लाइक होबायाबो थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि जइन जाफैनायनि थाखाय नोंनि लाइभआव थाङोन आं नोंखौ मैयासो गोसोखांदोंमोन मैयानि लाइभ फैनायाव माबा बि खुंगुर ओमफ्राय आरबि नोंसोरखौ रायबाय थादों आङो निलेक्स नोंखौ नामखौनो गोसोखांबाबो बावबाय थाबावदोंसो आं सन्जय फैलायसिगोन फैलावा सिमेन्ट सापरियाव आनै मा होनदों फैलायसिगोन थांसिगोन ना मा होनदों निलेशा आं राजु बसुमतारिनियावसो दंमोन ना माबा सोंनानै राजुनियाव थाङो बेथ' फैखाया रावनियावबो फैखायागोन ओमफ्राय नैबे आरबिखौआबो फैखायागोन मालायनियावहाय ओमफ्राय फैलावा मा होनदों आब' नों नगाव फेननो माहैलाय थांजोब्बाय थांखोथामानि हाजो खर'सिम थांखांबाय आं मुंख्लं सेलेक्टसिम आनै बा माथो बेरायबाय आलाय खबर सबर मोरै दं खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दङ निलेक्स आगै नोंहालाय मा ओंख्रि जानानै फैखो निलेक्स मा ओंख्रि जायामोन सन्जय एगजाम जोबना फैलावा एगजाम बायनानैहाय मोजाङै होदे फैलाव मिस्थि जानांगौहाय पास जाबा सोर दं आब' नोंजोंना आंजों फिसाजो दं आंनि फिसाजो मबाइल नायगासिनो दं फरिखा जोबनायनि 7 दिनथार मालाय आं मोनसे भिडिअ नुदों आरोना बड'लेण्ड रादाबावहाय बाजाराव बुलायलायनाया बे बर'फोरनिया बिनि थाखाय भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन आङो दा लाबोनाय जायो ना मायो बे भिडिअखौ डाउनलड खालामनानैहाय आङो एसे जावनाय भिडिअ खालामनो नागिरदोंमोन आं सोरबासो माबा बुंगोन नामा गिनायबो फैदों आरो गोसोआवहाय जोगोद जावनो लुगैदों बे भिडिअखौहाय बे फिसाइ थाखानानै मालाय हौवाजोंहाय मालाय बिसि गोनां हौवाजोंहाय लाइन मारिनाय भिडिअ नुदों आरोखि आङो ना आं लायगोन नोंसिनिखौ नोंसाजोखौ आंनि फिसाजोआ दासो 11 बोसोर निलेक्स नोंहाबा बेसे बोसोर जावैसो नामा 10 बोसोर माबा जाबाय आरो जानुवारि फेब्रुवारि मास मोननै 10 बोसोर मास मोननैसोल' जादों दाबो जोंनाथ' फैलाव जोंना दाउ मैथा भाजा अमा आलु जहलसो नों दहाय खिथाखाबायना गोथाव आरे खम जारला
आइखुनजो आइने नोंहा खय बोसोरनि लेक्स आरो अबेनिमोनलाय नोङो बावबाय आङो सोंबाय थाबाबो बावो सोंखांखाबायमोन नामाथाय आं नोंखौहाय आगोलावहाय नोंनि लाइफआवहाय थांनानैहाय दासो 10 बोसोर बुरिबाय मानसिया ओमफ्राय क्लास 4ल'नो इंलिश मिडियामावबाथाय बोसोरनै फरायगारनाय ना ओंखायनो बैसोआ माबाया थांग'यो बैसोआ र' आनै सिख्लाया कल खालामदों दे रायलायदो 18 years जाबाय आइखुनजो आइखुनजो सोरबावहाय दाना नानि नोंखौ सोरबा लांनोसैनो थाङो थाङो मा थाङो थाङानो हनै आं गसाइगाव जियागुरिनि आयौ गसाइगावनिसो निलेक्स नोंबो जियागुरिनि माबाखौ सिनायो बिग्रायखौ सिनायो नामा जियागुरिनि आंबो ना गसाइगावनि खाथि फैलावाबो गसाइगावनि निलेक्स ए बिग्राय सिनायो आरो बिग्रायखौहाय दा माबायावसो दंहैयोना उत्तर प्रदेश ना मा होनो बेयावसो दंहैयोना बियो मामा निलेक्स माबाजों दंना गैया नै आं नोंखौ माबा रेन्ज मारिना होनसै दे बे फैलाव बुसमाथार माबा दैमारिजोंहाय फ्रेन्ड दंना गैया निलेक्स सापर्ट खालामनानै हो आंनि गोसो पि दैमारि इउटुब चेनेलाव आं सलायोमोन बाट मबाइल चार्ज जाबाय बेखायनो आं दा निउ चेनेल आंनि गोसो पि दैमारि माथो नुवाखै आंलाय इउटुब चेनेला आं सलायो ए नों सलायो गसाइगाव मा गामिनि नों आङो माबानि गसाइगाव गेवलांफुरि टाउननिनो बिग्रायखौ सिनायोब्रा आङो माने मोगथाङाव नुफेराखै रं नाम्बार रायलायोमोन बिग्रायजोंहाय ओमफ्राय थोस जियागुरिनिसोनो नै निलेक्सजों फैलावजों लोगो गैलायाबा लोगो जालायदो फैलावानै निलेक्स दैमारिजों लोगो गैयाबा लोगो जालायदो माबा अन्थावमोन गामिनिसो माथो अन्थावखौ सिनायोथ' आङो बै माबानि EM गलिनि जों एसे खाथियानो जायो नै माबा होनदों निलेक्स फैलावा आंनि फार्स्ट ब्लग हाय आंनि लाइफ माबायाव फैनायनि थाखाय बरायहरनाय थाबाय नै नोंखौबो रेन्ज मारिजोब्बाय आं मामा फैलाव सोर गैया बिसोरजोंहाय माबा खालामजोबबानो जाबाय फ्रेन्ड बानायजोबबानो जाबाय सुप्रिया रंगिना मोन गामिनिसो नों जाबनाय ना मा होनखो नांजाबनाय होनदों निलेक्स फैलावाहाय फैलावखौ मैया खालामदों आंनो फैलाव नोंखौ मैया निलेक्स दैमारिया फ्रेन्ड खालामदोंनो बेरायनो गाबदों बेराय सुप्रिया रंगिना मोन नांजोबनायसोनो अन्थावजों समान फरायखायो आं ए अन्थावा हिनजाव लाबायमोन नामाथाय आं बारा मोजाङै सिनाया ओमफ्राय नै मामा आंनि फार्स्ट ब्लग जोंहाय सोर फ्रेन्ड गैया फ्रेन्ड जादो ओरै फैलाय दैसा नै नोंसोर फैला नै नायनोबा नै दैसाया नै जोंना हेलौ होन बाबा हेलौ होन जाम्बा नोंसोरजो आंनि आइखुनजो लांफै फरायखांबा लांफै देनां आंनि एक्ससो रंगिनायानो हनै माबा निलेक्स नों रंगिनाया गावनि एक्स लायनो फैलावनि लाइक हरद' सोर लाइक होआखै निलेक्सआथ' होखाबाय आंनि फार्स्ट ब्लगआ थांखो ना माखो एक्स लायनोलै हनै फैलावनि बाबा फैलाव दादानि फैलाव नोंखौबो खालामखानायखानो फैलाव नों निलेक्सखौ माबा सापर्ट खालामदोंना खालामाखै बियो नोंखौ मैया खालामदोंनो
मा बाबा सफ्रि सफ्रि मा सफ्रि बुजियाखिसै आं सफ्रि होननाय माने मा होननाय जायो दा गुदुं गुदुं दा गुदुं गुदुं दा मोसादों ने आबा दोंदो आंनि फार्स्ट ब्लगा मा होनदों आंनि नामाबो फैलाव कनफिउज जाबायलांनो ए बे ना फैलाव बे फैलावना माबायासो फैलाव ओमफ्राय खिन्थु बेना नामा सला माबासो फुंखा दैमारि जाम्बुगुरि बाथाबारि जियागुरि सराइबिल बेरायबायमोन आंनो बे खाथिनिखौलाय बेरायनांखागोन ना नै रायलायहरसै बाबा हेलौ गाइस हेलौ गाइस दादा फैलावन दादानि लेक्सन गुमैनि लेक्सन मा जायगानि सिस्टार आङो गसाइगावनि आंनि फार्स्ट ब्लग नोंलाय आगै अबेनि नोंहा अबेनि गथ' गथाय लानानै दिस्टार्ब गथ' जाथिफ्रा नोंहालाय अबेनि आंनि नामाबो फैलाव र' कमेन्टफोर थालांबाय नामा आं सिमेन्ट सापरिनि नै फैलाव सिमेन्ट सापरिनि सासेबाव आंनि फार्स्ट ब्लगा बाबुना मा नाम आनैनो दैसा ब्रह्म नोंना फिसाजोआ बेनो नामा नोंनि फिसाजोआ बेनो बेलाय फिसालासो दा जाम्बा फिसाला दैसा नायानो महरनो रागा सोंदों बाबुना मा नाम बाबुना दैसा फांखालाय गरम जादों गस्ला खुदो गस्ला खुदां सिया सुखाबाय आं सिखौ सुनो बावदों आङो सोमनानै दोननानै सि सोमनानै दोननानै बावनानैसो लाइट फैबाय थादों आंनि फार्स्ट ब्लग 21आव थांगौ 22आव सहैगोननो सिमेन्ट सापरियाव थांगोननो फैलावा आंनि फार्स्ट ब्लग 1.9 M views लायबावसो ससेया ओमफ्राय 3 days ago लायबावसो फैलाव दैमारि अनोब्ला नोंखौबो सापर्ट खालामदोनो आंखौबो नै मेगना नुला नामा बाल आं नालाय सापर्ट खालामदोनो फैलाव आंनि फार्स्ट ब्लगखौहाय अनोब्ला माने मा अनलु खालामलायजो बर'जों बर' नुबानो खालामनांगौ जागोन आंनि फार्स्ट ब्लगनो खालामगोननो नोंबो खालामना हरफिनबानो जाबाय आंनि फार्स्ट ब्लग फैलावखौहाय जोंहा फैलावा बिजानैसो जायो आंनि बिदानि फिसाला नैहाय डिस्टार्ब बेफोरबो मा फन हरलाबायदों आंनि नामखौ निलेक्स होनब्ला रावबो सिनाया दे मा नाम नोंनालाय नोंनिया मा नाम डिस्टार्बलै मानसिफ्रा मालाय लाइट फैनायाव फन हरलाबायो मा नामथो अजयसो आंनो अजयसो आरो जोंनि जायगायाव फैफेरबाय नामा आब' नों थांफेराखै एफा गोजान सिमेन्ट सापरि उदालगुरियावनो थांफेरबावाखै आं निलेक्स दैमारि अन्थावा नोंखौ सिनायखायो मा बे आहा मा नोंसिनि गामियाव थांखांबाय आं जोंनियाव फैखांबाय सोरनावहाय फैया सोरनाव फैया नामखौ खिथालाय अन्थाव मोनाव निलेक्स दैमारि अन्थावा आंखौ सिनायखायो
फैलाव सिनायोथ' आरो फैलाव सिनायोथ' आरोनो थांसै उन्दै सुइनांगौ हाबावनानै स्रादों फैदो दै साफाय आंहा दुगो दा दुगोन गुरगासिनो दं गुरबाबो थाथों उखैनायखौबो मिथिया दासो उन्दुनानै सिखारबाय बेरायहैदों गाज्रि दामोन दे आब' होननायखौ ओइ मानो गाज्रि मोननांगौ गाज्रि मोनो नामा सोरबा गाज्रि मोनफैबाय नै ओरै नाहर उखैनायखौ मिथियाहाय लाइखौ बिदि होनो खोनायदिबो जानोसै दा जागोन ने बाबा आंखौ फैलाव होनना मिथिया रंगिना हाखु दाखु हास्लाबलाबो माबाल'नो जादों थिनथा दस थिनथा दसल'नो जादों बाबु लानायाथ' गयबारिनिसो औ नै माबा आंखौ आनै जाबा नों बेखौ मा जागोन नै नोंखौ सिनायखायो माबा आदा कसननि फिसाला मा जायोमोनलाय नोंखौ आं नोंखौ नुहुरदों नङा नोंखौ नुहुरदों नोंसो बेखौ नुवाखै नों माबेखौहाय गयबारिनि आंनि बिमाब्रा जाम्बालाय बियो सिनायखाबायनो बिमा आंनि मा खालामनो थाङाबालाय थांसां बाबु लानायाथ' गयबारिनिसो होननानै लेख सोर बियो मादै आंनि बिमा बियो आंनि बिमा आदौ बाबा गेलेथ' दुम गैया मानसियानो फैया सोर दं एनो गसाइगाव फैफेरना फैफेरा माबायाव गसाइगाव बाजाराव फैदोंना फैयाखै दामानि स्टाइल बाजाराव भिडिअ बानायफैयाखै नोंना बेसेबां थाङोमोनलाय निलेक्स र' नायनि आं नोंनिखौ आंनि रंगिनाया हाबा जाबाय नामालैनो निलेक्स नै माबाया लेस होनबो निलेक्स माबाया हाबा जाबाय नामानो रंगिनाया हनै सोंहरदों नै 895 बाव मालाय मेल्ला थांबाय आं आंनि बिहावनि मबाइलजों साबसक्राइब खालामना हरबावबायसो दे नै खालामना हरबाय आंनि लिक्स साबसक्राइब खालामबाय आं भिडिअ माबानोसै नै भिडिअ होना होनोसै नै हाबा जाबायनो आं थांबाय थायो मादैनो सोरखौ थांबाय थायो मादै होनलायखो बेलाय दसेनोलाय रुनु नार्जारि हाय सिस्टार मा खालामदों नो हाय रुनु नार्जारि आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंखौ माबा बरायहरबाय थांसै हास्लाबथाराहाय बे मानसिया उन्दैया लोमजादोंसोगोन लोमजायाखै बिदिनोखा गोलोमनायखौ नुवाखै नामा गरमाव लाबाय नालाय मा ओंख्रि जाया रुनु बन्द' खालामदो उन्दुदों फैलावथोर रंगिनाया हाबा जाबाय आरो हाबा जायाबा नोंखौ नेबाय थायो लाया गारा गोरलैनो दालि लाइ मुला बिलाइसो गोथावहाय बेनो गाबखो ना माखो फैलाव नोंलाय आंबो नोंनो हरगोन मादै वाट्सएपआव लिंक हरना दोन माखौ बे माबा गैया निउ फ्रेन्ड फैदों लोगो जानोसैनो र' दे आं नोंखौ माबा खालामना होनि रेन्ज मारिना होनि फैलाव रुनु नार्जारिजोंहाय लोगो जायाखैबा जादो ओमफ्राय निलेक्स नोंहा
10ता आइडि हरगोन आं मादै वाट्सएपआव लिंक हरना दोन सोरखौ होनगोथाय नैबे गथ'आ निलिक्सआ अर्थ उन्दैयाव हाबा जाबाय 16 ना 17 बोसोरल' जायो बोसोरावनो दालाय मा 16 मा 17 हाबा जादलाबायो नै आंनि फार्स्ट ब्लगा होनदों हाय रुनु रुनु होनदों नै साबस्क्राइब खालामलायदो सोर सोरजों लोगो गैलायलाया गावजों गाव नोंखौनो होनदों आब' आंखौ मादैबो होनो बियो दसेनो आइखुनजोबो होनबाय बे दहाय आरो दाना आब' मादै होनलायबाय गोलोमजोब्बाय गथ'आ आदौ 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 होनदो दे आबा दु होनदो फैलाव फैदोनो थांद' फैलाव साबस्क्राइब खालामना हैद' साबस्क्राइब खालामलायदो गावजों गाव रुनु नार्जारि आं दुखु मोनबायलां दा खालामगोन दे नो मा दुखु मोनबायलां आं दुखु मोनबायलां दा खालामनो थोस मानि दुखु माखौ दुखु मोनखोथाय जंखायो आरो मा हनैहाय आबा नै हर नै गोलोमदों गथ'आ फांखा हैनि फांखा मा मा जादों आरै मुसारि खोंलायलायनाय नै मा होनदोंसो हाबा जाबाय नामानो हनै लिक्स नोंखौ सिनायनानै गोसथोनाय एक्सफोरखौसो सोंख्ला हरगासिनो फैलावा ओइ हरैलाय आब'निखौ जाबायनो नोंना एक्सफ्रा हाबा जाजोब्बाय ए बावदोंसो आं नै हरबाय हसफोर हरबाय सोर माबा निलेक्सजों फैलावजोंल'सो लायगोन आंनियावहाय रावबो गैला लायगोन सासेल'बावसै थांबा खोन्थालांब्रा सोर थांदों आदै सोर थांदों खिथालां गथ'फोरनि थाखाय डिस्टार्बलाय फैबाबो नै हेलौ रंगिना बिदाया दाबो ना फायखारि खालामो नामानो निलेक्स थांबायसोगोनहाय निलेक्सआ गैला आजा मा खबर होनदों नै दादाया आंनि फार्स्ट ब्लगा गैलागोनहाय थांबायगोन रुनु कमेन्ट हरनानै दोन नोङो आंखौबो प्लिज बेक सापर्ट खालामफिन होननानैहाय लिरनानै दोनहर फैलाव दा बेक खालामनांगौ दे आंनो कमेन्ट हरना दोननो ए दङ आंनि फार्स्ट ब्लगाबो दङ नै लोमजायाखैहाय गोलोमदोंसो न'लां दसे गोलोमदोंसो बेरायहैदो थां आंहा लोमजाखांदोंसो मैथा ओंख्रि जानानै बाय ना जानानै बिबैजों थांबाय रुनु दे आं खालामगासिनो दं मामा भिडिअखौ नायनानै खालामना होदे फैलाव नङाबा आनजाफिनो ओमफ्राय अलाव होनानै ला मा गावस्रा बेग हरानो हरद' सोर सोरखौ खालामदों कमेन्ट हरजोबनानै दोन रुनु नङाबा मिन्थिया नै आं बे मबाइल मोनसेजों साबस्क्राइब खालामना होनि
रुनु नार्जारिमोन नामा? रुनु नार्जारि। सातस' 23 साबस्क्राइबार ना रुनु नार्जारि नोंना? खालामना होबाय आं। ओमफ्राय भिडिअखौबो नायनानै होनोसै नै। दे आंनिखौबो खालामदो सिस्टारनो। र' रुनुनि भिडिअखौ नायग्रोनि आङो ओमफ्राय नोंनिखौ खालामसै। थाथ'दो दे आब' आं मादै आं बुलि गेलेनो थांसै। दे गेलेहैदो दे। बुलि गेलेहैदो दे। सियापुरियाव मालाबा थांनांगौ र'। आंनि फार्स्ट ब्लग। आंनि फार्स्ट ब्लगखौ मोनाखिसै आं माथो। TN बर' हेल' आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। TN बर' आंखौ सिनायखायो आब' आं मादैनो आं नोंखौ सिनायखायो आंखौ सिनायखायो आरो। ओमफ्राय फैलावआ रुनु नार्जारि चेक खालामदोनो आंनि दान खालामनाय प्लिज बेक हरनो मा होनदों राजाना रानि सिस्टार बिबियानो बाबु फैलाव मानि दुखु फैसेनो मानि दुखु जादोंनो फैलाव खिथाथ' रेन्ज मारिनो र' दांबाबो जाया नै एखमबा मा जायोथाय। मारिबाय कमेन्ट हरदो दे। नोंखौ सिनायखायो मादै आंखौ सिनायखायो। आंनि फार्स्ट ब्लगखौनो मोनाखिसैहाय आङो। आंनि फार्स्ट ब्लग आं एक्सखौ हाबा जानाय खोनाना दुखु मोनबायलांनो। दुखु मोनबाय नो फैलावआ नै फैलाव TN बर' फैदों बेखौहाय साबसक्राइब खालामद' ओमफ्राय कमेन्ट होनानै हो। र' आंनि फार्स्ट ब्लगखौ नागिरदों आंनि फार्स्ट ब्लग नै र' सोर मा नाम नोंसोर गामियाव मोजां मोननाय दङमोन आंहा दा गैला ओंखायनो नोंखौबो सिनायोनो मा नाम र' आंनि फार्स्ट ब्लगाव बबे थांखोफोर 470 साबस्क्राइब आंनि फार्स्ट ब्लग ना आं खालामना होबाय नै खालामबाय ओमफ्राय भिडिअ माबाबाय नै आंनि फार्स्ट ब्लग सार्च खालामबानो फैयो थौदो सानैजों लाङाबा सोरजों लांनांगौ आंलाय बेखौनो लेंहरनांसिगोन वेलकाम आंनि प्लिज सापर्ट हरनाय सोर सापर्ट गैया सापर्ट हरलायदो
अके नो दे सापर्ट खालामलाय गावजों गाव र' आं माबानो नागिरदों भिडिअ नंगुमैनो फन हरनां ओइ आं आनै आंनि सिख्लाया कल खालामदोंमोन बेखायनो आं गोबाव जादों दे जेबो नङा सरि दे आनै जेबो नङा दे थाथ' मादै दे अके रिलेक्स बाय बाय हेलौ दैसाखौ डाक्टारनाव लांनोनो फैनो थिनहरदों आइया दसे थानानै फै दैसाखौ डाक्टारनाव लांनो बे माबाया जों दाख्लि लांफ्रामनाया बेखौहाय माबायावहाय बेयाव दा दसे थानानै फै मिथिबाय दैसाखौ डाक्टारनाव लांनो नागिरदों ओरैनो थाथ'मादै दे थांदो दे रुनु नार्जारिया आंखौ सिनायनाय बायदि सोंथारबायनो रुनु नार्जारि थांखो ना माखो मा फैलावनो नै फैलावा एक्स हाबा जानायखाय दुखु जादोंनो सनजय नुदों फैलावबो एक्स थालायलायो बा मालायनो मा होनो सनजय बसुमतारी ब्लग बा मालाय होनदों नै देद' लाइकखौबो होआखिसै माबाया लाइक होगोन आदि आंनि फार्स्ट ब्लग लाइक होबाय दा उन्दुबाय उन्दुनानै सिखारदों दासो थांनो बावाखै उन्दुनानैहाय आयु दिनै फार्स्ट टाइम 1 घन्टा बारलायलायबाय आं लाइभ फैनायाहाय 1 घन्टा 2 मिनिट जाबावबायसो आरे न' बेटारि गैला रुनु नार्जारिया थांबाय खोमा आंहा माइनाव दंखायो आनैनो होबाय आं दासोनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय माइनावा बे सनजय बिनानावानो ना माथो प्लिज 400 400 TN बर' मा 400 बेलाय र' आं मबाइल मोनसेजों साबस्क्राइब खालामना हरनि दे TN बर' नोंखौ नैबेजोंहाय औ आनैनो ए र' TN बर' र' 300 सारिल'नो फैलाव दा कल खालाम दे सारिथायाव फैलाव फन हरनोनो सारिथायाव सनजयनो नै TN बर' साबस्क्राइब खालामना होबाय आं मबाइल मोनसेजों नै भिडिअ नायना होबाय आं TN बर'निखौहाय आनै सोरां एसदिना सोरनावबा लाइभआव थांना नोंनि लाइभआव फैलाबायानो मोजां नोंजों फैलायबाय आनै सोरां एसदिना आबा सेबानाव नोंनि मबाइलालाय आनै सोरां एसदिना सोरनावबा लाइभआव थांना नोंनि लाइभआव फैला बाय नोंजों बुजायासै आं गाबोन थांबानो जोब्बाय गसाइगाव थानायाव खराव हेलौ नै आफा रायलायनो नोंना मामा कर्टनिफ्राय लेखा सफैदोंनो
डिस्टार्ब गोलोमजोब्बाय जा गरम दिनै सोरबा MB सोना हरदोब्रा अनोब्ला सोना हरगौमोन आङो नाथाय जोंनिया दखाना गोजान जायो सोर थांनो एफा गोजानावलाय फिसा गोरलैगोनावलाय फैलाव मा जाखोलैनो ओमफ्राय आंनि फार्स्ट ब्लग गानदों आब' मा नलेज फेस्टिभेलाव थाङाखै नामा मानो ओमफ्राय आंखौलाय आरे बेखौ होनना हरगोन आङो बे थाङाखै आं बाबु उन्दै गोनांखाय थांनाय जायाखै आगैमोन लाइक हरदे आरे आथिं मिजौदों र' फैलाव आं थाङाखै फार्स्ट ब्लग थाङाखैनो फैलावआबो आरे आङो माबायावसो इउटुबावसो लाइक फैदों दा फैगोननो दा थांगोन ना ओमफ्राय दालाय माथो गाब्रायदों दा थांगोन दानो फैयानो मा खालामदों आं थाङाखै फार्स्ट ब्लग नैलै माबा लेखा फैदों थानानिफ्राय सासे मानसिनि ओमफ्राय बेखौनो फट' खेबना हरनोनो डिस्टार्ब गोलोमदों ओंखायनो खुदों नटिस ना मानो औ नटिसनो सासे मानसिनि जोंनि नङा मा नाम लिरामोन जाखो सेबा गयारि वाट्सएपआनो गैबावा नामा बेनालाय वाट्सएपआनो गैया नामा आंना फैसा गैलालै फैलाव नलेबा MB सोना हरगौमोननो हाब पुलिस स्टेशननिफ्राय नटिस फैनायथ' मोजां नङालै आनै मोजां नङा माने माबाथार माने गाव माबानायमोन आरो गाव केस होनायसोमोन सासे मानसिखौहाय ओमफ्राय बे गाबोन केस गेलेदोंमोन नालाय बे गाबोन जोबगोननो ओमफ्राय बेनिनो नटिस फैदों सोर दं आइडि रावबो गैया दे जेबो नङा सनजयनो 4 तारिख गाबोननो थांनांगौ आनै खबर सबर बोरै उनाव हरगोन दे फैलावनो बड'लेण्ड आइजोबा फार्स्ट टाइम फैदों आंनि लाइफआवहाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय बड'लेण्ड आइजो फिसाजों फिसौजों दिगदारिथारहाय नै ओइ बड'लेण्ड प्लिज सापर्ट हर नै बड'लेण्ड आइजोखौ फैलाव सापर्ट गैयाबा सापर्ट खालामनो हागोन दांबाबो जाया नै एखमबा ब्लु खालामना होनायग्राबो जाया आसुरितनो सोर सोर बड'लेण्ड आइजोजों लोगो गैया लोगो हरदो बेसारा बेबो बिराद खस्थ' खालामो गैया ब्लु खालामनो नागिरबाबो जायाखिसै मोरै जाखाथाय गोलोमजोब्बाय आङो दिनै जा गरम
जागोन दे सनजयनो बड'लेण्ड आइजो अबे थांखोफोरो अय बड'लेण्ड प्लिज सापर्ट नै सोर मोजां मोनो बड'लेण्ड आइजोखौ सापर्ट हरदो बड'लेण्ड आइजोखौ आं सापर्ट खालामखानायानै दे मोजां बड'लेण्ड दं सापर्ट बेनो सापर्ट दंखायोनो बड'लेण्ड आइजो मा ओंख्रि जायामोन आगै बड'लेण्ड आइजोनि रायलायनायखौ मोजां मोनथारो आंहा बिनि लाइभ फैनायाव रायलायनाया गाराङा गोरलैलै आरामथार जायाखै आब' दाबो ओंखाम जायाखै साराय 3टा जालायबाय नै फैलाव जोंनाव फैबा नोंखौ थिग खामानि थिनगोन आंनो मा खामानिलै जाया बावदों ओंखाम जानो बावदों ओंखायनोथ' मोदोमा गोरलैलै नोंना ओंखाम जायैखायनो बड'लेण्ड आइजोना मोदोमा गोरलैथार औ जागोन दे सनजयनो बिस्रा सानैजों बिगुमै बिबोनां रायलायनाया जाथारदों सनजयजों माबाजोंहाय अके टिएननो सापर्ट खालामलायदो गावजों गाव सोरना सापर्ट गैया आंबो एबारनिफ्राय सामफ्रामबो एसे दसेबाबो आधा घन्टाबाबो लाइभ फैबाय थासिगोन आङो आधा घन्टाबाबो लाइभ फैबाय थासिगोन सामफ्रामबो एसेबाबो एखमबा हराव एखमबा सानाव बिदि फैबाय थासिगोन लोमजादों आब' मानो लोमजाबाय थायो गुजुबाय थायोबो नोङो लोमजायोबो दाखालि बै बाराव आं माबानो लाइभआव थांबाबो गुजुसो गारदोंमोन ना नोङो बड'लेण्ड आइजो एमबि सोना हरदोरा आं साबसक्राइब खालामखाबायना नै फैलावनो एमबि सोना हरनोनो बड'लेण्ड आइजो प्लिज 400नो गोलोमदों एमबिखौ ओरैनो मोनो नामा हयबो एमबिखौ ओरैनो खि मोनफेरबायोहाय एमबिखौ ओरै मोनो जानला मोनला गरमानो हामलाहाय आंखौबो सापर्ट होदो दे बड'लेण्ड आइजोनो नै सनजय बसुमतारी ब्लगखौ सापर्ट होनोनो बड'लेण्ड आइजो 15 थाखाल'ब्रा बड'लेण्ड आइजोनो 15 थाखाखौ खि ओरैनो मोनो ने दैसा ने आंनो मोना बड'लेण्ड जाबाबो गावनो मोनानो हनै गोलोमजोब्बाय गथ'आ नङाबा दखानदारखौ मानि फैसा होनदोंब्रानो नङाबा दखानदारखौ मानि फैसा होनदोंब्रानो माबा मा नै ओलैसो नायनांगौ आबा मबाइलाव बे फैलाव अख्राङा मानो समायनानो बे फैलाव अख्राङा मानो समायना बड'लेण्ड आइजो होनदों नै बाबा फैलाव अख्राङा मानो समायना होनदों आंनिखौ दानो 1K खालामना हरगोन आं होनदोनो दानो नों आंनो दानो 400 खालामहरनो सोरनिखौ 400 दे फैलाव फोथारा मानो गोथां होनदों खन्थाइ फेस्टिभेल आंनो हनै समायना जायाबा मा लाब गोसोआनो मोजां नङाबानो समायना नङा होनदों समायना जाना मा लाब होनदों गोसोआनो मोजां नङाबानो मानो मा जाखो
जाया दालाय नों समायना जाना मा लाबनो गोसोआनो मोजां नङाबा होनदों समायना जाना मा लाब नै जोंनाबो दैसाया नै है आं खन्थाइसो सुजुदों नोंखौ होनाखै नोंहाय फैलाव खन्थाइसो सुजुदोंनो मालाय बड'लेण्ड आइजोआ बिनि लाइभआव थां मालाबा नायनोबा बड'लेण्ड आइजोखौ मालाय मोदोम फिसा जा मोजांखा मालाबा थां बिनि लाइभआव है आंबो खन्थाइसो सुजुदोंनो खन्थाइसो सुजुदोंनो मालाय बड'लेण्ड आइजो आगै लाइक हराखैबा हरदो आब' बारा जानांला ना मा जाखो आंखौ होनदों मोदोमा अभार जाबाय आंना खननै अपारेसन जानानै एसे हामबावबायसो आङो मोनसे अन्थाइनि मोनसे दैसानि जानाङा जायाबाबो फुङो मा खालामबावनो मोदोमानो अयथासार खोरोम रामसियारि फैदों नै आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दिसथाबथारहाय नै फिसाजों फिसौजों नै दे जारला मोनला रायलायना मिनिनोसैनो हनै मिनिदो सोर मिनियो गोलोमजोब्बाय जा गरम नै बाबा नै आयौ मबाइलाबो गोलैलाबायनो नागिरो फाग्लासो जागोन बड'लेण्ड आइजो दुखु मोननाङा माखो दुखु मोनखो ना माखो होनदों बड'लेण्ड आइजो नोंखौ फैलावा बड'लेण्ड फैलाव होननाय जानोसै दे फैलाव खोन्थालाय नों बबे गरनिफ्राय फैदोंनो फैलाव बबे गरनिफ्राय फैदोंनो नोङो हनै बड'लेण्ड आइजोआ सोंदों धुमकेतु ना अबेनिफ्राय ना मंगल ग्रह आं जंखायदोंसोरानो मा गरनिफ्राय फैनाय फैलावालाय अख्रां गरनिफ्राय माथो एप्रिल 19 थारिखआव प्रलय दंनो थैलाजोबनोसैनो गिनानै नायबावाखै आं गियोहाय आंहा बिदिखौ थैनायखौबा अयथासार गियो मैया नुदोंमोन आं निउसावहाय 19 थारिख एप्रिलाव प्रलय दं होननानैहाय सासे मानसि हगारदोंमोन स्टेटास जाया बाबा जाया आं दुखु मोननो रोङा मिस्टार फैलावनो दुखु मोननो रोङानो बड'लेण्ड आइजोआ अन्थाइ बायदि गोरा सोखानाया गोसोआ बड'लेण्ड आइजो हिनजावफोरा एक्सुवेलि गोरा जाखानांगौ जाहाथे सहायनो हानाय सहायनांगौबो ना हिनजावफ्रानो खस्थ'सिन गासिबो दुखु खस्थ' सहायजोबनांगौ नङा होमबा ओमफ्राय हिनजावफोरासो बड'लेण्ड आइजो थेंक इउलैनो गाज्रि मोनाखै होननायखाय मोजां मोनबाय खोमा फैलाव आनैया जे बड' स्टेटास हेल' आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बरायहरनाय थाबाय नोंखौबो हाय आब' आंहा दिनैसो नुदों नोंनि लाइभआव फार्स्ट टाइम खाना नोंहा दिनैहाय जोंनावहाय आरो आं फैलाबायखायाना लाइभआवनो जे बड' स्टेटास मा ओंख्रि जाखो आगै आरो आगैया बबेनिमोन एसे खोन्थाहरदो बयखौबो मिथिनो लुगैयो आं बबेनि बड'लेण्ड आइजो आगैया मा होनदों ओंलै फैलाव सनानो दांबाय आनै नोंखौ सना होनहरबाय बड'लेण्ड आइजोआ बड'लेण्ड आइजो माब्रै लोमजाखो अबे गरनिफ्राय फैनानै लोमजाखोनो सोंहरदों नोङो सान्दुंसो नांबायहाय आंनि फिसानाव सान्दुंसो नांबाय नै बाबा अबे गरमनिफ्राय फैनानै लोमजाखो होनदों नै आं तामुलपुरनि आब' ओंख्रिया दालि मोनजाखांबाय जाखांबाय गोथाव बेनो ओंख्रिया दालि ना फ्राय जेबो गैला आब' स्टेटासखौ आं लोगो मोनखांबाय अबहाय लोगो मोना
फैलाव लोगो मोननानै आं बुकार गहरनिफ्राय फैदोंलै सनानो इउटुबाव जे बड' स्टेटासखौ इउटुबावसो लोगो मोनदों मोगथाङाव लोगो मोनदों सादा आब' नोंना मा गामि आंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा गसाइगावनि मिन्थियोना मिन्थिया गसाइगावखौलाय फैलाव ब्र नंगौना नै जाय माबाजों लोगो गैया लोगो जालायदो रेन्ज मारिना होबाय आङो सनजय मा होनदों रावबो सापर्ट होलाया माथो ओरैनो आंनो सापर्ट नांगौ होनना बुंबाय थायो सापर्ट गैलायाबा सापर्ट होलायदो आरो सापर्ट दंलायबाथ' दंलायसै बड'लेण्ड आइजोआ मा होनदों आं एप्रिलनि 12 थांगोन सोर लोगो हमनोनो अबाव फैगोन बड'लेण्ड आइजो बुकार जाना मारै जागोनलै सनानो बड'लेण्ड आइजो बुकार जाना बोरै जागोनलै सनानो रोंखागौ जोंनाबो आनैसोआ फैलाव आनैसोआ रोंखागौ अबाव फैगोन बड'लेण्ड आइजो नायजागौमोन ना नोंखौ आब' गामिखौ खोनादों थांफेरनाय जायाखै मालाबा गसाइगाव फैबा फेसबुकफोराव माबा लानानै कमेन्टफोर हर हाबफै जोंनियाव स्टेसन खाथियावनोखा जोंना ओमफ्राय फैलाव ब्र नोंहालाय मा गामिनि फैलावा जोंनि खाथिनि गामि खाथिनि गसाइगावनि बेबो फैलावाहाय फै बड'लेण्ड आइजो सनजय बसुमतारी ब्लगजों लोगो हमगोन नानो सनायाबो फिटर जागोन फैलावनो तामुलपुर थांगोन क'क्राझार थांगोननो क'क्राझारा गोजान जायो फैलावनो 1.5 घन्टा थांदो सनाया फिटर जायो नामालै बड'लेण्ड आइजो सनानो फैलावा ओमफ्राय चिरांबो थांगोननो चिरां बड'लेण्ड आइजो नोंहा तामुलपुर कुसुबारियाव फुजा नायनो थाङो मा होनो बड'लेण्ड आइजो नोंखौ जे बड' स्टेटासआ माबा होनदों फैलाव दैमारिया मा होनगोन तामुलपुर क'क्राझार खाथिखा मानो खाथि जाखो तामुलपुरालाय एसे गोजान नङा आं फुजा नाया बारा फुजा नायानो बड'लेण्ड आइजोआ बारा फुजा नाया जे बड' स्टेटास नोंखौ गाबज्रिदों नै फैलावा आनै आं मा हरगोन हरगोन थांबा नों मा जानो गोसो आनै सनजय नों बुंनाय बायदि मोनजागोन दे अमा जानो ना जानो ना हांसो जानो ना बोरमा जानो मा जानो गोसो नोंनि गोसो ओमफ्राय फैलाव हानो मिनिहरबाय नै जे बड' स्टेटासआ फैलावखौ तामुलपुर रङिया नांजाबखाबनाय बाक्साजों उदालगुरिजों हाब मिथिथारगौहाय मालाय फैलावा बेरायग्राखाय फुजा नायबा बिराद लस मोनो आं मानो लस मोनोनो बड'लेण्ड आइजोआ फुजा नायनो आंनि खन्थाइ मटिभेसनाबो तामुलपुरनि थांबा आनै मोनाव हाबहैगोन दे आं फै आंनाव फेसबुकआव दं मन्जुलि ब्रह्म सार्च खालाम ओमफ्राय बेयावहाय कमेन्ट हर मेसेज हर आरोखि ओमफ्राय खोन्थाना लाहर आं नोंनि इउटुबनि लोगो उमुक नाम होननानै होमबासो सिनायगोन आं ओमफ्राय नाम्बार लादो ओमफ्राय आं माबा हरगोन आरोखि ना बे आंनि माबाजोंनो दंखायो बेयावनो इउटुबावनो दंखायो माबाया फेसबुकआ आरो बे नामजोंनो एखेखा फेसबुकआबो फैलाव एसे गोजान जायोनो जे बड'टासनो फांसन नायनो मोजां मोनो आंनो फांसन नायनो मोजां मोनोनो बड'लेण्ड आइजोआ
जे स्टेटासा मा होनखो दे गासिबो फेसबुकाव लोगो जानो फेसबुकाव आंनावहाय माबा हर फ्रेन्ड रिकुवेस्ट हर आं एक्सेप्ट खालामगोन आरो फेसबुक पेजबो दं आंहा हनै मालाय मोसानोबो मोजां मोनोनो बड'लेण्ड आइजोआ मोसानाय माबा हरबाय मोसानोबो मोजां मोनोनो बड'लेण्ड आइजोआ जोंथिं फै बड'लेण्ड आइजो गसाइगावजोंहाय नों बायदि आइजोनि गोनांथि दं जोंनि गसाइगावआवहाय दामाल बानायफै एसे आं होनदों फैलावआ फैलाव खि लाव लाव फैलावनि नामा फैलाव खि लाव लाव खिया लाव लाव फैलावनि खिया लाव लाव बड'लेण्ड लागाव बैसागु फैबाय र' साननैसोल'सै बैसागु फैखागौना बावदोंसो आङो बैसागु फैगौ आं लाजिलै आनै बिनानै जानोनो नों फनजों होनहरग्रोखाब्रा मोगथाङाव लाजियो नालाय नों मा मा जानो मोजां मोनो दिसाय खोन्थासाय मा जानो मोजां मोनो नों बड'लेण्ड आइजो देरा सानैजों मोसानोसै ना मोसाया आंजों सनानो हनै बड'लेण्ड आइजो मोसानो लेंहरदों नोंखौहाय बैसागुआवहाय फै जे बड' सानैबोनो नाराथं मोसानो हनै बड'लेण्ड आइजोआ आब' बावखुंग्रियाव बेरायनो थाङा नामा बैसागुनो आं थांला आगै आंहा माबा दं बाबु उन्दै दंना हनै बे बाबु उन्दै गोनांनि थाखाय आं जेरावबो थांनो हाथ'नाय नंला ओमफ्राय बेयाव माबा जायो जोंनि खाथियावहाय महामैया दाहाम बे दाहामावले थांगोन आरोखि आं मा जायगा जायगाया फैलावनो मा जायगाया फैलाव आनैनि नाम्बार दंना गैया फैलावनाव गैया आंनि नाम्बारा फैलावआ आंखौ दिनैसो सिनायदों गावनि बिमानैखौनो जाम्बाया बड'लेण्ड जागोन दे आं मोसानो लुगैबाय दंखायो मोसानो लुगैनानै दंखायोनो मामाया जे स्टेटासआ बड'लेण्ड आइजोजों गसाइगाव बैसागो एप्रिलाव बेसे थारिख बिदिनो 15-16 जायो 14आव संक्रान्ति ओमफ्राय 15आवहाय बैसागु जायो आरो 15-16आवहाय बड'लेण्ड आइजो आंसो थांनोसै नोंसिनिजों फै मामाया बड'लेण्ड आइजो फैनोसो थां हरैहाय थांदो आंनि जोनोम जायगा तामुलपुर माबा मा होनो नागिरामोनथाय आं बावलायलायबायहाय सनजय आंनियाहाय फेसबुकाव दङ बावनो मन्जुलि ब्रह्म सार्च खालामबानो फैगोन मेरला दं आंनि फेसबुकआ मोनथाम ना मोनब्रै मोनबासो दं आरोना जायखिजाया मोनसेयाव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबानो मोनगोन आरो गस्ला गोथां गाननायबो दं दख'ना गाननायबो दं ब्लाउस गाननाय नागिरबानो मोनखागोन आरो आं 21 मार्चआव सिमेन्ट सापरियाव थांगोननो फैलावआ हनै बड'लेण्ड आइजो लोगो हमलायबानो जाबाय बेटारि गैलालै आंना सनजय आंनाव गैयालै आनैनि नाम्बारनो गैयानो माबानावसो दङ नों फैलावनि बिमादै नोंनि मबाइला लायसाय सना बेटारि गैला नै सुइस अफ जानोसै आंना बेटारि गैया 3% लायसाय नायनां नांगौ लायथां सार्ज होदों बेटारि जोबनोसै लाइटखौ दोनथ'नांसिगोन आङो बेटारि गैला 10%ल'सै सनजय बेटारि गैला आब'बाय थाथ' खर' सासोदों दे आगै दसेबाबो नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ नंगौ नामा फैलावनो
मादैया सि दं दागासिनो मालाय मा दख'ना दादोंना गामसा दादोंब्रा फैलाव बेटारि गैलालै आंनाबो फैलाव सनजय बड'लेण्ड आइजो जेसटि दास बेटारि गैला दोनथ'नोसै आं लाइभखौहाय 1.5 घन्टा जाबाय बेटारि दंबा थाबावगौमोन आं सनजयनो बेटारि नाय बेटारि खतम दे आब' बाय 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 बाय